हेलो रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय नोंथांमोननिसिम। दा आं भिडिअ खालामनो नागिरनाया जाहैदों बे माखासे इउटुबारफ्रा गावजों गाव मानो कन्ट्रभार्सि खालामबाय थायो, नांलायबाय थायो, एकदम नांलायनो बागोनना बाया बिसोरो, बेनि थाखाय आं भिडिअ खालामदों। बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आरो सोरबाफोर गोदान नायोब्ला बिसोरबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आंनि चेनेलखौ। दा आंनि चेनेलनि नामा कपि Yt143। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो आरो खनसे खुलुमहरबावबाय। दा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार प्लिज। थारमाने भिडिअआ बेनो, जोंहा आदा जेम्सनि हाबानि बा आदा जेम्सनि हिन्जावनि बागै सोरबा सोरबा बायदिसिना बुंबाय थायो, खोनासंनो बालायबाय, सोरबा सोरबा नायनो अहाबायदां, नायनो बालायबाय। बेनिखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। थारमाने बेफोरबायदि कन्ट्रभार्सि खालामलायबाय थायोबा, जों गावजों गाव बेबायदि बायदिसिना दावराव दावसि खालामलायबाय थायोबा सोर नायनो मोजां मोनो? रावबो मोजां मोना ना ससियेल मिडियायाव फैनानै। रावबोथ' बिदि जानायखौ लुबैयाना। जाय लादों बिसोर संसारखौ जागोन नालाय, आदा जेम्सआसो लादों, आदा जेम्सआसो संसारखौ जालांगोन। दा बेनि बागै मानो बेबायदि कन्ट्रभार्सि लाबोलायबाय थानांगौ? हाबाया जाबाय, जोब्बाय, थांबाय। बेबायदि भिडिअ लाबोबाल' भिउस फैयो बे नङा। थारमाने मेला मोजां मोजां कन्टेन्ट दं, बेफोर कन्टेन्टखौ लाबो, बयनोबो देखाय, रायजो राजायाबो अनसायगोन, बयबो नायनो मोजां मोनगोन। बेनिखायनो नोंसोर माने खालि गावजों गाव इउटुबार नांलायलायबाय थायो। बेबायदि नांलायलायबाय थायोबा जोंनि बर' समाजाव बेसेबांबा गुबुंले बारहावा बारगोन। नोंथांमोनाबो बुजिखागौ, बुजिया नङा बुजिगौ। आं नोंथांमोनखौबो बुजायनो फैयाखै। थारमाने आंनि साननायखौसो आंनि गोसोजों जा सानदों आं बेखौनो बुंदों नोंथांमोननिसिम। दा नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया। आंनि बुंनाया जादोंना जायाखै, आंनि साननाया माबायदि, नोंसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बेजों लोगोसे आरो माखासे इउटुबारफोर दं, बे इउटुबारफ्रा खालि भाइरेल गाज्रि भिडिअ भाइरेलखौल' नागिरो। होमबा भाइरेल खालामनानै मा मोनो दे? जेनेब्ला भाइरेल खालामनाय लोगो लोगो जोंनि बर' समाजाव बेसेबां गाज्रि गोहोम खोख्लैयो बेखौथ' गावसोर बुजियोना बुजिया आं बेखौ मिथिया। जाय मानसिया भाइरेलखौल' नागिरो बेबायदि मानसिनि भिडिअआ मोजां नङा। आरो जाय मानसिया भाइरेलखौ हगारबाय थायो, बेबायदि भाइरेल हगारग्रा मानसिया भाइरेल भिडिअल' नागिरबाय थागोन। आरो बे जाय मानसिया भाइरेल भिडिअ नागिरो बे मानसियाबो गावनो थिग नंखाया जानोबो हागौ। मालायखौ गिलुबाल' बुंगोन, खिन्थु उनाव लास्ट बाजाराव गावनो भाइरेल जाहैगोन। बेबायदि जोंनि इउटुबारफ्रा, जोंनि बर'फोरनि इउटुबारफ्रा बेबायदिनो जागासिनो दं, आरो जालांगासिनोबो थागोन। आरो नुगासिनोबो दं। जों मबाइलाव जों नुनानै जों अहाबाय, बेसेबां नायबावनो, बेसेबां बेफोरबायदिखौ जों खोनासंबावनो। रावबोथ' नायबाय थानो मोजां मोनाना, रावबो खोनासंबाय थानो मोजां मोनाना। खालि भाइरेलखौल' कालेक्सन खालामो, बेफोरबायदि जानाङा जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा। दा नोंसोर बुजियोना बुजिया आं जेबो मिथिया। नोंसोर बुजिनांगौ। साननायफ्रा नोंसिना माबायदि आंथ' बेखौ मिथिया। जोंनि माइन्डआ मोनसे साबकनसियास होनाय बुस्थु दं। बे साबकनसियास होनाय बुस्थुखौ नोंसोर बुजियोना बुजिया आं मिथिया। बेयाव जाहैबाय जोंनि मेलेमावहाय मोनसेया मोजां साननाय दं, मोनसेया गाज्रि साननाय दं। जे मानसिया मोजांखौनो सानगोन बे मानसिया मोजाङैनो थांबाय थागोन। जाय मानसिया गाज्रि सानदागोन बे मानसिया गाज्रियैनो थांखागोन। आरो नों बेखौ बुजायबाबो हानाय नङा, बादा होबाबो हानाय नङा। जेखौ होनो पजिटिभ, जेखौ होनो नेगेटिभ, बेफोरबायदि आरो। दा आं माथो बुंबावनो, बेनोसै आंनि बुंनांगौआ। आं जेखौ सानदों, आंनि गोसोजों जेखौ आं मोनदांदों, आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। गोजोन्थों बयनिसिमबो। दा आंनि बुंनांगौआ बेखिनिखौनो बुंथ'नाय जाबाय। दा सोरबाफोर बेबायदि कन्ट्रभार्सि खालामलायबाय थायोबा उनफोराव आरोबाव आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ खेबसे लाइक खालामनानै थांथार, आरो सोरबाफोर गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामथार प्लिज अननानै।